लोगोफोर फिसाफोरखौ नाय हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोननो आं माने दिनै मोनसे ब्लग लाबोनो नागिरदों लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आं माने भिडिअ एगारथारिया लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव लोगोफोर नोंथांमोना माने भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आं माने मोनसे दिनै ब्लग लाबोनो नागिरदों लोगोफोर माने आंनि अमा बिमाया लोगोफोर फिसा जाबाय लोगोफोर माने आङो नोंथांमोना अमा फिसाखौ देखायनो नागिरदों लोगोफोर माने बेसेबां दिन जाखो माने नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था माने 16 डेज जाबाय दिनैजों माने अमा फिसा जानाया माने बेसेबां देरखो 16 डेजआव लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आं माने देखायलांबाय थानाय लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम दायो माने नै आं थांगासिनो अमा दोनग्राखौ गोथैनि लोगोफोरनि गन्द्राखौ बेयावनो दोनो माने फिसाखौ माने आं माने नै देखायनो नागिरदों लोगोफोरनि नै आदार जादोंमोन लोगोफोर पुरा उन्दुजोबना दङ नै दिनैदि 16 दिन जाबाय लोगोफोर नै फिसाफोरा नाय पुरा माने हाबनानै नायनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था पुरा नै माने गन्द्राखौ नाय लोगोफोर पुरा बेफोरबायदि माने गन्दोजोबदो आरो माने नै माने जाहाथे फिसाया माने बाहेरायाव ओंखारलांनो हायि बायदि माने नै बिमाया पुरा नै बिदि आरो माने नै जायगाखौ साफा खालामबाय थानांगौ आं दानि साफा खालामदोंमोन माने खिबाथाय माने मोनाङोना जायगाया ओंखायनो पुरा क्लिन लाखिबाय थानांगौ लोगोफोर नै फिसाखौ नाय लोगोफोर 16 दिन जाबाय दिनैजों लोगोफोर फिसाया अमा फिसाया स' लोगोफोर नै माने बेनो लोगोफोर अमा बिमाया लोगोफोर नै दिनैजों माने 16 दिन जाबाय आरो लोगोफोर नै माने नाय माने अमा बिमाया नै लोगोफोर माने जोख्लिसो माने एबारसो फार्स्ट जादों लोगोफोर नै माने फार्स्ट जानायावनो माने पुरा 9टा जाखादों लोगोफोर माने लोगोफोर फिसाफोरखौ नाय 16 दिन जाबाय दिनैसो लोगोफोर नै गाइखेर जादों लोगोफोर नै माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आंनि अमा फिसाफोरखौ नायहर लोगोफोर नाय कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर नै दिनैजों 16 दिन जाबाय पुरा जागासिनो आरो नै लोगोफोर बिराद बिमाया हांथोनो थोनो जालायदों नै मटु बिनि नामा मटु लोगोफोर नै पुरा टाइट जादों दे नै पुरा जानाय लोगोफोर नै फिसाफोरा गाइखेर जागासिनो नै माबायदि नुदों लोगोफोर फिसाफोरखौ नाय नै लोगोफोर जागासिनो मासे जाहैनो रोङाखै इखिजा पुरा नै लोगोफोर अमाया नै लोगोफोर नाय माने नै बेयाव माने पुरा आदार मोनजाबाय थायोना अमानि बेयाव दाउ मानैया सानफ्रोमबो थाखाफैबाय थायो लोगोफोर बेयाव माने पुरा नै गन्द्राखौ बेफोरबायदि माने गन्दोजोबना होनांगौ माने जाहाथे माने सैमाफोर जेनेबा बाहेरनिफोरा माने अमा फिसाखौ लांनो हायि बायदि पुरा माने अमा फिसायाबो बाहेरायाव ओंखारलांनो हायि बायदि बेफोरबायदि गन्दोना खाज'जोबनांगौ आरो लोगोफोर नाय लोगोफोर नाय
लोगोफोर नै इखोबो लोगोफोर आं माने देरबाथाय फिसा जाहोगोन लोगोफोर माने नै पुतलु बेनि नामा आरो नै मासेयाबो नै जागासिनो दा पेटलियाबो बिखौबो देरबा फिसा जाहोगोन लोगोफोर नै जागासिनो पेटलिया जानायानो जानाय बिराद जाखायो माने बेनि मासेया नै जाखांनानै उन्दुना थाबाय नै पुतलु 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 नै बेलथायना होखायो हेदावना होबाथाय पुरा बेलथायना होखायो आरो नै लोगोफोर नाय पुतलुआ पुरा बेलथायना होखायो नै उन्दुना थाबाय आरो नै लोगोफोर जाखांनानै